फै जों नोंसोरनि थाखो 8नि बिथराइ फराय बिजाबनि गिबि फरा आंनि हाबिला खन्थाइनि सायाव सुंद'यै सावरायनि। गिबियाव जों खन्थाइखौ फरायग्रोगोन, बेनि उनाव लिरगिरिनि सोमोन्दै सुंथाबै मिथिगोन आरो जोबनायाव खन्थाइनि गुबै बाथ्राखौ सुंथाबै सावरायगोन। गोसो होना खोनासंलांदो। आंनि हाबिला। सोनाबनि जारां जोमैयाव सुदेम बेलारुम समाव जेबोला गोजा साना लासै दोबैयो, आंहाबो बिब्दि दोबैफानो हाबिला जायो। आदार जाखांनाय दाउब'आ दाउसिन सिला सिलारिया जेबोला बाहाथिङै रोमै बिरलाङो, बिरनानै थांनो बिसोरजों आंबो लुबैयो। रुफा गाबनि सानरोदाजों जारौ रुफुंनि महरजों जोंथि जोंब्ला निहोरा दुबुरि सायाव आंबो जोंनो लुबैयो बुहुम बिखायाव। गोजां बोथोर जोबनायाव बिरनानै दालाइ सायाव जेबोला खौवौआ देंखोनि बाना लाबोयो, आंबो बिब्दिनो मुलुगखौ रिंहोनो हास्थायो। खोमसि दरसि हराव रिथि राथानो नख्राङाव हाथरखिया जेबोला बयनोबो सोरां बिलायो, आंबो बिब्दिनो हराव जोंनो लुबैयो। हा आरो नख्रांजों मोनसे देहा महरजों गोजानाव जेराव गोरोबफालायदों, आंबो बिब्दिनो हराव जोंनो लुबैयो। सोरगोआव थांनाय लामा मोनोबोला आं गमामा, नागारनानै दुखु दुंहाव बे मुलुगखौ आं थांगौमोन दा नेवसिनानै बे हादरखौ। नाथाय आंनि हानि देहाया दान्दिसेनि बे सोलेरा हाजों दानाय हाजोंनो गोमालांगोन। हाबिलाया आंनि अराय सिमां जालांगोन। खन्थाइया जोब्बाय। बे खन्थाइखौ लिरदोंमोन गेदेमा लिरगिरि थुनलाइगिरि मनरन्जन लाहारी बिथाङा। बिथाङा खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल', सल'मा, खौरां गांसे फावथाइ बिजिरनाय, सावरायनाय, जिउ खौरां, इंराजियाव रायथाइ, खन्थाइ आरो असमिया रावआवबो माखासे लिरबिदां लिरदोंमोन। बिथाङा बर'नि सासे गोजौ सिरिनि लिरगिरि। बिथाङा क'क्राझार VIII कलेजनि गोरायुंमोन। बिथांनि जोनोमा जादोंमोन 1932 मायथाइनि 1 फेब्रुवारियाव बामोनखुरा गामियाव। बिथांनि बिफानि मुङा सोरगोआरि बसन्त कुमार लाहारी आरो बिमानि मुङा देवबारी लाहारीमोन। बिथाङा 1953 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रियो आरो 1955 मायथाइयाव IA आरो 1957 मायथाइयाव BA आनजादखौ उथ्रियो। बिथाङा 2008 मायथाइनि 25 जुलाइ खालाराव रुंसारि जालांदोंमोन। आंनि हाबिला खन्थाइनि गुबै बाथ्राखौ मिथिनो फै। खन्थाइगिरिया आंनि हाबिला खन्थाइनि गेजेरजों गावनि गोसो सिङाव जाखांफैनाय बाथ्राफोरखौ फोरमायदों। माब्लाबा मिनियो, माब्लाबा गाबो, रंजायो, मोसायो, रोजाबो। बेफोरबादि बायदि बायदि गोसो सिङाव जाखांफैनाय बाथ्राफोरखौनो खन्थाइगिरिया बे आंनि हाबिला खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। जों माब्ला मिनियो? जेब्ला खुसियाव थायो अब्लानो मिनियो, रंजायो, नङा होमबा? बिब्दिनो दुखु जायोब्ला जों गाबो। सोनाबहा साना जारां महर लानानै जेब्ला दोबैलाङो, खन्थाइगिरियाबो बिब्दिनो सुदेम बेलारुम समाव सानबादि दोबैफालांनो गोसो जादों। दाउमा दाउसा दाउब'फोरा आदार जाखांनानै जेब्ला मोनाबिलियाव फालो फालो गावनि बासा फारसे बिरलाङो, बेखौ नुनानै खन्थाइगिरिया बोदोर जायो, बिरफानो गोसो जादों। नोंसोरबो नोजोर होदोंना? फुंबिलियाव जेब्ला निहोर नांनाय दुब्रि बिलाइयाव साननि जारां रोदाया जाबायदि जोंखोल महर लायो, बिब्दिनो खन्थाइगिरिया जोंखोल महर लानानै बुहुम बिखायाव सोरां होनो गोसो जादों। दाउ खौवौनि रैसुमै गाराङाव खन्थाइगिरिया उसाव बादाव जानायखौ फोरमायदों। खौवौ बादिनो रोजाबफानो गोसो जादों। हरनि अखराङाव जों रिथि रिथा जोंनाय हाथरखिखौ नुबोदों। जों नायबाय थानो गोसो जायो, नङा होमबा? खन्थाइगिरियाबो हाथरखि बादि खोमसि अख्राङाव रिथि रिथा जोंनानै सोरां होनो गोसो जादों। खन्थाइगिरिया जोबनायथिंजाय गाव सोरगोआव थांनो लुबैनाय एबा हाबिला जानायखौ फोरमायदों।
जुदि खाबु मोनोब्ला। नाथाय जों जेसेबां हास्थाया लुबैया मानो जेब्ला सम सफैयो बुहुमखौ नागारनांगौ जायो। मानोना जों मानसि हारियाबो थैनायनिफ्राय रावबो बारग'नो हाया। जों थांना थासान्दि लुबैनाय मानि गासैखौबो मोनजोबनो हाया, मावलांजोबनो हाया। खन्थाइगिरिया जोंनि सोलेरखौ हाजों दाजानाय होनदों, हाजोंनो गोरोबफालांनांगोन। जायनि थाखाय खन्थाइगिरिया थैनाय लोगो लोगो गावनि हाबिलायादि सिमां जाना थागोन बेखौ जोबथायाव फोरमायदों। फरायसाफोर, सुंथाबै आंनि हाबिला खन्थाइनि गुबै बाथ्राया बेनो। गोजोन्थों।